खुलुमबाय रायजोफोर मानगोनां दिनैनि बे प्रेस मिटखौ जों बेयाव गाबोन जानो गोनां जोंहा सुबुं गौमा लोगोसे अन्थाइ खाम्फा गायसननाय मानगोनां आसामनि गाहाय गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाबोन बेवहाय फैगोन। लोगोसे मानगोनां आसामनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो जोंहा बेयाव फैगोन। जों बेवहाय मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे सुबुं गौमा गासै 25,000नि बांसिन सुबुं गौमानि थुबुर खालामनाय जादों। बेवहाय फारफ्रोमबो बिथिङाव नोजोर लाखिनानै जोङो एरेन्जमेन्ट खालामनाय जादों। बेखायनो बे सुबुं गौमायाव मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो 4 कौटिनिख्रुइ बांसिन 400 कौटिनिख्रुइ बांसिन बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसनगोन। बेनो जाहैबाय जोंहा बेंबारिनिफ्राय नावकाटासिम थांनाय बेंबारि टु टंला जाना फैनानै भेरगाव हाबनानै नावकाटासिम थांनाय लामा 2 वे मिनि स्टेट हाइवे बेवहाय जोंहा गासै 115 कौटिनिबो बांसिन रांनि अन्थाइ खाम्फा गाबोन बिथांनि आखाइजों गायसनगोन। बेनिफ्राय जोंनि ओनसोलनि मुंदांखा पिकनिक स्पट नावकाटानिफ्राय नावकाटा नङा जोंहा बगामाथिनिफ्राय फैनानै खाग्राबारि जानानै भेरगावसिम फैनाय 135 कौटिनिबो बांसिन अन्थाइ खाम्फा गायसनगोन। गासै 400 कौटिनि बांसिन बेवहाय अन्थाइ खाम्फा गाबोन गायसननाय जागोन। बेजों लोगोसे आं बे प्रेस मिडियानि गेजेरजों मानगोनां आसाम सरकार एबा आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं धन्यबाद जासिदों। मानो होनब्ला जोंनि पानेरि समस्तियाव 1,000 कौटिनिख्रुइ बांसिन बिथाङा जोंनियाव बिभिन्न ओनसोलाव जौगाथायनि हाबाफारियाव मदद होदों एबा जौगाथायनि खामानि मावदों। जेरै लामा, फरायसालिमा, ड्रेन, गोबां माने आसाम दरखननि गेजेरजों मन्दिर, नामघर, बाथौ मन्दिर बायदिसिना बिथाङा जोंनि गेजेराव गोबां सहाय खालामदों। जेरै जोंनि टंला कलेजाव 10 कौटि बिथाङा केबिनेटआव एनाउन्स खालामदोंमोन। बिनिनो फार्स्ट फेज हिसाबै 5 कौटिनिबो बांसिन फरायसालि लुफुंनाय, क्लासरुम लुफुंनाय एबा अडिट'रियाम लुफुंनाय बेयाव 5 कौटिनि बांसिन बिथाङा फार्स्ट फेजआव हरनाय जाबाय। टंला हायार सेकेन्डारि स्कुलाव बिथाङा 8 कौटिनिबो बांसिन बिथाङा अनसुंथाइ फरायसालि लुफुंनायनि थाखाय हरदों। बेनि अनगायैबो जोंनि बे मडेल स्कुल टंलानि मडेल स्कुल बेयावबो 7 कौटिनि बांसिन बिथाङा फरायसालि लुफुंनो थाखाय अनसुंथाइ हरदों। बेनि अनगायैबो जोंहा गोबां लामा जेरै दाखालि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा गावनि आखाइजोंनो गुबुन गुबुन जायगायाव अन्थाइ खाम्फा गायसनदों। कृष्णगुरु थांनाय लामा, जलाथिं थांनाय लामा, सहस्रपाराथिं थांनाय लामा आरो गोबां टाउनाव 5 कौटिनि बांसिन फिसा ड्रेन आरो टाउननि लामा बानायनायाव बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसननायखौ जोङो नुनो मोनदों। लोगोसे जोंनि भेरगाव ओनसोलनि भेरगाव गोजौ फरायसालियाव जोंहा 8 कौटिनिबो बांसिन सेंसन जाबाय। साननैसोनि गेजेराव बेयो मोनफैसिगोन। मानो होनब्ला फरायसालि लुफुंनायनि 8 कौटि आसाम सरकारनिफ्राय जों मोनफुंनो हादों। बेनि अनगायैबो गोबां इरिगेसननि खामानि, गोबां माने लामा दथा बिथां मानगोनां हेमन्त बिश्व शर्मानि थाखाय जों मोनफुंनो हादों। बेखायनो जोंनि ओनसोलनि जानानै मानगोनां आसाम सरकारनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों धन्यबाद जासिदों। लोगोसे जोंनि ओनसोलाव गाबोन बे सुबुं गौमायाव बयखौबो लैहोर फैनानै बिथांखौ गोजोनग्लाय होफैनो थाखाय आं दिनै बै प्रेस मिडियानि गेजेरजों रायजोफोरखौ गुरै खावलायहरदों। जाहाथे गाबोनो 12 बाजिनाय लोगो लोगोनो बयबो जाहाथे बे जोंनि भेरगाव गोजौ फरायसालिनि जौमा फरायसालिनि उनथिं थानाय स्टेडियामाव जोङो मोनसे लाहार फाहार खालामदों। गासै एरेन्जमेन्टखौ जों खालामनाय जादों। बेखायनो रायजोफोरखौ फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय।
रायजो सरकारनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै गोबां आसनि गायसननायखौ नुनो मोन्दों भेरगाव ओनसोलावहाय। बे समावहाय गाबोनबो गायसननो थांगासिनो दङ बिथाङा। बे समाव मा बुंगोन दायो? दा जों गोजोनदों आसाम सरकारखौ गोबां 75 बोसोरनि उनाव जोंनि पानारि ओनसोलाव मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा एमएलए जानायनि उनाव जों गोबां जौगाथाय खामानिखौ जों नुनो मोनदों आरो रायजोफोराबो अनुभब खालामदों। बे 1000 कौटिनिबो बांसिन लामा, फरायसालि, फरायसालिमा, जौमा फरायसालि, लोगोसे इरिगेसननि खामानि, दै होबथानाय खामानि, वाटार रिसोर्सनि खामानि, बेफोर गोबां बिथिङाव गासै 1000 कौटिनिबो बांसिन जोंनि ओनसोलाव जाबाय। बिनिनो गाबोनो बिथाङा गासै 400 कौटिनि बिथाङा गाबोन अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बेवहाय जोंहा लामा दङ। आं एसे आगोलाव बुंनाय बायदियै जेरै बेंबारिनिफ्राय फैनानै टंला जानानै भेरगाव हाबनानै नावकाटासिम थांनाय मिनि स्टेट हाइवे होनना बुङो, जेरै मोननै लामा थागोन। बेनिफ्राय जोंहा बै जोंनि ओनसोलनि मुंदांखा पिकनिक स्पट बगामाथिनिफ्राय फैनानै सुक्लाय दैमाजों दलं बानायनानै हाग्राबारि जानानै जोंहा भेरगावसिम फैनो हानाय मिनि स्टेट हाइवे 135 कौटिनि बांसिन बेवहाय बिथां मानगोनां प्रमद बर'नि नुजाथिनायाव मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बे अन्थाइ खाम्फा गायसनगोन। बेखायनो आङो आरो फिन खनसेयाव बुंबावदों जाहाथे रायजोफोरा बिथांखौ गोजोनग्लाय होनांगौ, अब्लासो जोंनि ओनसोलाव आरो जौगानाया जोंहा फैबावगोन। लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बयबो এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে। দাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেণ্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে। আপুনি কোকৰাঝাৰ চহৰৰ দাওহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম, লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে। বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে। 2টা হেলমেট মুক্ত, 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে। আন এটা ভাল বিকল্প হ'ল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে। আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে।